नङा only मात्र बे समाजनि आइजोफोरनि मदद लाबाल' जानाय नङा आं बे डिम्पोलनि आखुखौ मिथिगौ आङो बिनि आखलखौ मिथिगौ आं बियो आंनिख्रुइ 10 गुन बारा सानखायो बियो आं जेसेबां सानो बिनिख्रुइ बांसिन सिगांनि सानगोन बियो बेनिखायनो आंनि खर' मेलेमाव मोनसे खोथा सोलिदों बिखौ आं दा आंनि हौवाजों थांना रायज्लायहैनांगोन हौवाखौ दिनै इमारजेन्सि थाब फैनो होथारनांगोन आरो गाबोननो बे खामानिखौ मावथारनांगोन बे बोरायाबो न'आव थांनानै सम गैथारा फिसाजोआ मा खालाय मा मायो आंजों जेबो गुरुत्थ' गैया बे बोरायखौ फन खालायनि आं अबाव दं हाब्लाथाय बेखौ दानो थाब फैनो होनो आं न'आव बिजों रायज्लायनो गोनां खोथा दङ हरावबोथ' हर गेजेरावसो फैगोन खोमा रायलायनायनि समान जानाय नङा हेलौ सना आङो देहाखौ बिराद गाज्रि एसे माबोरैबा मोनगासिनो नों दिनै थाब फैनो हागोन ना न'आव आरो आंहा मोनसे बिराद गिदिर टेनसन जादों बेफोरखौनो सानै आंना देहाफ्रा गाज्रि जागासिनो आं सान्थि मथे जानो हायाखै लोंनो हायाखै दिनै नों दिनै थाब फैनो हागोन ना सना दे थांगोन दे आं थाब थांगोन अके होमब्लालाय थाब फैदो बाय लाभ इउ लाभ इउ टु सना औ दे बेनि फिसाजोआ नङाब्लामोनबाथ' बे बोराया आंनि आखाइ मुथियावनो थाखायोमोन जेबो टेनसनानो गैयामोन आंहा माबार न'आव थांनि मा इसेबां अखा हाथारखौ दिनै न'आव दैयानो गैला एसे दै सरथारनांगौमोन अखा हागागोन होननानै दैखौनो सरनाय जायासै दालाय दैयानो गैला बे अखाखौ नेबाय थाब्ला जाला बे दैखौनो सरहैनोसै आं सिजानानैबाबो आदै सिलायनायसो गोग्लैबाय आङो आदै हालाहाय आङो उदैया साजोब्बाय दुखु मोनबाय आङो उदैयासो आथिंखौबो सिदा खालायनो हाला रावबो खोनायाखै ना मायो बे अखानि साउन्डआवनो खोनाला खोमा आइ सिखिरि आइ अख्रां राजा रावबो खोनायाखै आइ लैथो आइ सोर आदै हाला आं सिखारनो आथिङाबो मोदखायबाय आरो जानजियाबो हारि उदैखौथ' सानानै थिखांनो हाला आङो खोनायाखै नामा नोंसोर दाबो आइ लैथो माबा अखा हाब्लाथाय हासुनोसो ओंखारबाय थायोलै खनले दानिल'सो आं हासुनाव फैखांबाय आरो हासुनो ओंखारलायबाय अखा हाब्लाथाय बायजोआव ओंखारनो बासियो नाथाय बे माबा हासुनोसो ओंखारबाय थायो हासुनासो लासिगोन आं माबार थांसै उदै सुदै सालायलांबाय दहायनिफ्रायनो हमथा अखाखौनो हागागोन साना अखायानो हागायासै हासुनायखौ हमथा उदै साजोब्बाय आंहा दाना माइबा माइबिसो जानो लुबैदोंलै आं आइखौ माइबा बानायनो होनि र' मालपुवा बानायनो होनि र' आइखौ ना आयै मालपुवा बानायनाय ना आयै मालपुवा बानायनाय अखा बोथोराव जानो लुबैखादों आङो राजा अख्रां राजा आयै मा जाखो मा जाखो आइ नों मानो गोग्लैना थाखो बेबायदि आं गोग्लैदों राजा अख्रां आं सिखारनो हायाखै राजा आथिङाबोथ' माबादों उदै सासोदों आं सिखारनोनो हाला र' आं आब'मोनखौ लिंनो लाबोनि
आब' आइया माइबा जाबाय आब' उदैखौनो हाला हाला मोनबाय आं साजोब्बाय मोनसे जाबाय थाथारो मा दरखार नांदोंमोन दे बे अखा बोथोराव एसेबां अखा हानायाव बे दै सरनो थांनो दाबा मा बुंगोन डाक्टारा माबोरै जानो मोननाय बा ब्लिडिं आइनिया गोबाङैनो गाज्रियैनो दुखु मोनबाय खोमा आइयाने आंनिबा उदैयाव गाज्रि दुखु मोनदों खोमा दाबा बेफोर मायाव दग जालायखौ मायावबा खुन्दायजासे लाफ्लांबाय नामा गोग्लैनायाव दुखु मोनबाय दा बेफोरबो जाबाय दाबा मा जाबावगोन गोबावथार गोग्लैना थानो नामा आइया नोंसोरबो रावबो खोनायाखैमोन आरो अबाव खोनानो एसेबां अखा हादों आंथ' उन्दुनासो दं सानदोंमोन आइखौ गावआनो खामानि मावनायावल' ख्लाब ख्लाब अखा हानायफोराव मानो बिदि ओंखारबोनांगौ बिदि सिथ्लायानो फिसाथारखा दा जायखिजाया डाक्टारा मोजाङै नायबानो जासिगौ आरो जेबो प्रब्लेम जायाबानो जाबाय अख्राङा नुनायखायसो नङाब्लाथ' आइया सिखारनोनो हानाय नङामोन खोमा जोंफोरबोथ' उन्दुस्लांदोंमोन जेबोखौनो खोनानाय नङामोन मा जागौमोन दे आंबोथ' बेखौनो सानखांनाय गिखांनाय मोनदों गुथालनोबो खिन्थाहराखै खिन्थानांगौना खिन्थानांथ'आ खिन्थागोन र' दा दानो खिन्थाथ'नाङा आदायाबा मा खालामना दङ डिउटिफोरावसो दं नामा मासे आलु गोसा बे फखरियालाय आंखौ बानलु जाया होननानै मिन्थिखागौ इसेबां बानलु होदों फखरियाव बानायस्रि इसेबां बार बुङो आङो आंनि जाग्रायाव बानलु होनाङा होननानै उदै गाज्रि जायो आंना बेफोरखौ जानो हाया थेवब्लाबो बानलु होबाय थायो बिसोरखौ रागा जोङा होननानै सानबाबो रागा जोंफ्लाङो खोथाफोरखौनो मोजाङै खोनासङा थाबाय थाखानानैबो संखानानैबो खनले खनले बेबायदि गोरोन्थिखौनो मावबाय थायो बानायस्रि मानो बिसोरो बेबायदिथाय हाजारबा बुंबाबो बाथ्राफोरखौ खोनासंनो नागिरा ओरैनो रागा जोङोना आङो मामोन आब' मामोन मा बियो मा बानायना जाहोफैखो नों बेफोरखौ इसेबां बानलु बुरजा मानो होदों नों पक'रायाव आं नोंसोरखौ आङो खेबबेसे बुंनांगौ बानायस्रि बुंलाय आंनि जानायाव बानलु बुरजा मस्ला बुरजा होनाङा होननानै आं हाया होननानै नों बेफोरखौ मानो खोनासङा बुंनाय खोथाखौनो खेबबेसे बुंबाय थानांगौ खोन्थानाय खोथाखौनो खोन्थाबाय थानांगौ मानो रायजानो लुबैयो नोंसोरो मिन्थिखायाबा माबा माबा जानायखौ माबानो हायो नोंसोर मिन्थिखायो थेवबो बेबायदिनो खालायबाय थायो मानो बिदि नोंसोरो आंखौ बेमार जानानै गिदिंना थानायखौ लुबैयो नामा नोंसोरो बे मादैयाबो जागोन होनबायना बेनिफ्राय बानलु बुरजा होबासो गोथाव जायो होननानै बिबो होबाय बेनिखायनो आं बिदिनो संबाय आरो थारमाने आसोला बिसो बे सार्स हिन्जावा दाखालिसो फैनाय हिन्जावा जा बुङो बेखौनो बे खोथाखौनो खोनासंगोन नामा नोंसोरो बेनि खोथाखौ खोनासंगोन आं जेबो नंला नामा नोंसोरनि थाखाय नोंसोर बावगारबाय नामा बे न'खरनि बिगोमाया सोरो बे न'खरनि मानसिफोरा सोरो मा नाटक खालायलायखौ बिलाय मा जालायखौ बिहा मोजाङै खोनासंखा बानायस्रि नेक्स्ट टाइम जुदि आंनि जाग्राफोरखौ बिदि बे हिन्जावनि खोथा खोनासंनानै बानलु माबा आं जायै बुस्थुफोरखौ जुदि नोङो होयो मोनथिया खिन्थु आंनि न' आं जेरैबायदि जागोन होनगोन बेबायदिनो बानायना होनांगोन मालायनि खोथा खोनासंनानै मालायनि बायदि जाहोनो फैनाङा आंनि सिगाङाव मिथिबाय नोंसोर मा सानदों बे हाराम हिन्जावा जि बुङो बेखौनो लागोन सानदों नामा नोंसोरो बे हारामिया जुदि माब्लाबा आंनि ओंखामाव आंनि मैगङाव आं जाग्रा बुस्थुआव जुदि माब्लाबा बिज होनो होयो पयजन होनो होयो थेवब्लाबो होगोन नामा नोंसोरो दिनै जुदि नोंसोरो बिनि खोथा खोनासंनानै आंनि जाग्रायाव नोंसोरो बेबायदि बानलु माखासेखौ होदों बेथि थारमाने खोथाया बेसो बेथि नोङो बानलु जानो हाया थारमाने घटनाया बेसो दानि पक'रा सावनायाव आं बानलु माखासेखौ हाना होनायखाय मोनजानायखाय रागा जोंदों मोजां खोथा थांजाया आं बेफोरखौ नै लाना थां जाय अर्डार होनानै बेबायदि स्टाइलाव संनो होदोंमोन बेनोनो लुनायदां सिब्र'जासे सिस्रायजासे जाथों पापि हिन्जावा आंखौ जानोबो सान्थि होआ न'आवथ' खाबजा मारिनायखौ साननानैनो दङ आरो जानाय लोंनायखौबो बन्द' खालामनो नागिरदों बियो हेलौ लोगोफोर आं हाबिदा लोगोफोर नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै जोंहानाव बेसेबा अखा हादों जोंफोरनिथिं नै दै जाजोब्बाय ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैला लोगोफोर दिनै भिडिअखौ गुसुंथार बानायनाय जाबाय बानायनो हाला मबाइलाथ' चार्ज गैलानो आरो खायसेथार अखा हानायाबो माथोखौबो क्लियार खोनाया नालाय लोगोफोर अखा हाबाय थाब्ला खायसेथार जायो लोगोआवनो मबाइलाबो चार्ज गैला ओमफ्राय नोंथांमोना नुदोंआनो खोमा नै दंखलपाराबो जोंहाना दैयानो बुंजोब्बाय लाइन गैयिनि थाखायबो लोगोफोर प्रब्लेम जादों
ओमफ्राय दिनैथ' लाइना गैखायानो गाबोनफोर जुदि लाइन थायो आं सान्दों भिडिअखौ गोलावै बानायगोन होननानै आरो प्रब्लेमा मा बाराद्राय अखा हाबा आरो जोंहाना न'आवबो हाबगोनसोरो दैया दा आरो जुदि एसे गोबाव अखा हाबावो जोंहाना न'आवनो दै हाबजोबसिगोन बेनिफ्राय बुस्थुफोरखौबो माबा दोननांसिगोनसो गोजौआव बागसफोराबो गाज्रि जाजोबो गद्रेजफोरा माबा माबि मालफोरखौबो बोखानांसिगोनसो लोगोफोर होनबा लोगोफोर दिनै दोनथ'नोसै दे गाबोन लोगो मोनगोन दे लोगोफोर दे होनबालाय थांथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना हो लोगोफोर दे होनबालाय बाय बाय